Hello friends, welcome back to my channel. आरोबाव आंनि बे अपूर्व दैमारि कालेक्शन यूट्यूब चेनेलाव आरोबाव बयखौबो बरायबावबाय। आंनि दिनैनि भिडिअ बानायनाया जादों गय फुलि फिसानि। आं बेबायदिनो गय फुलि फिसा बा गय फेदेरनानै आङो जागायनानै गय फुलिखौ फानहरो। मानसिफ्रा बुङो गयखौ गायोब्ला पालां खालामनाया मोजां होननानै। पालां खालामनाय माने बे गय फुलि फिसाखौ जावखांनानै दाबसे जायगायाव गायस्लायनाय, बेखौनो पालां खालामनाय बुङो। नोंथाङा जुदि पालां खालामनाय गय गायनो लुगैदोंब्ला आङो देग्लायनि बे नुबाय थानाय गय फुलि फिसाखौ आङो सोरबा लाङोब्ला आङो फानहरगोन। आं गय फुलिखौ फेदेरनासो फानो आरोना, अब्लाबो सोरबा गोसो जादोंब्ला लांनो हागोन बायनानै। आंनि फन नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन, आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय, आङो डिटेल्स खोन्थाहरगोन। बे गय फुलिया हायावनो जागायनायसो, बेखौ जावखांनानै नोंथाङा मोजाङै गायनानै दोननो हागोन। आरो बेबायदि जावखांनानै गायनाय पालां खालामनाया गया दसेनो मोजां जायो, दसेनो देरो। मानसिफोरा बुङो आरोना पालां खालामनाय गया गाहायावनो थायो होननानै। नोंथाङा आरो गोसो जायोब्ला एसे देरबावब्ला आरो जावखांनानै आरो बेखौ पालां खालामफिननो हायो, गायस्लायफिननो हायो। बेबादिनो आङो गोबां गय फुलिफोरखौ आङो फानहरखांबाय। आङो पालां खालामो, जागायो, मानसिफोरा खोन्थाबानो बा खोनायोब्लानो लांफैयो आरोना। थोलाया गय फुलिया। गेदेर गय फुलिबो दङ, लाङोब्ला बेखौबो लांनो हागोन। गेदेर गय फुलिया 40टा बा 50टाफोर दङ। सोरबाफोर गोसो दंब्ला बा गोसो जादोंब्ला बे गय फुलिखौ लांनानै पालां खालामहैनो हागोन। नोंथाङा गोसो जायोब्ला आरोबाव खनसे जावखांनानै गायस्लायनानै पालां खालामफिननो हागोन। गय फुलिया देरोब्ला नोंथाङा मोजाङै नोंथांनि जायगायाव गयखौ गायनो मोनगोन। दे बिदिब्ला लोगोफोर गोसो दङब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। পালাং কৰিব কাৰণে সৰু তামোল পুলি লাগিব যদি মোক কণ্টেক্ট কৰিবি, মই বিক্ৰী কৰিম। ফোন নাম্বাৰটো ডিছক্ৰিপশ্যনত দিছোঁ, মোক কণ্টেক্ট কৰিব পাৰিব। এই সৰু তামোল পুলিটো 250টামান বা 300টামান আছে, বেছিও নাই আৰু না, ইমানেই আছে। এনেকাই মই তামোল পুলি বিক্ৰী কৰি থাকোঁ। এই বছৰো মই পুলি ডাঙৰটো বিক্ৰী কৰিলা। মন আছে যদি মোক কণ্টেক্ট কৰিব পাৰিব।